जोहोलाव सोमला बसुमतारीनि थैनाय सान आरो देग्लाय 27थि जाफैबाय बे सानखौनो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा चिरां जिल्ला दुलाराय फरायसा आफादनि मददजों सोमला बसुमतारी जाय बिथांखौ जोहोलाव सोमला बसुमतारी होननानै जों मिथियो बिथांनि मांखरसालियाव आरो बे जोहोलाव सोमला बसुमतारी पार्कआव खुंफुंनो जोङो थागथियारि खालामदों। दा बे हाबाफारियावनो बाहागो लानो हानाय दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि मुस्रि दिपेन बर' बिथां आरो दिनैनि बे हाबाफारियावनो जोहोलाव सोमला बसुमतारीनि खाम्फायाव बिबार बावजेनगिरि महरै हांख्रायनाय बायदि सौफैनो हानाय जोहोलाव सोमला बसुमतारीनि अनजालि बिसि मुस्रिमा भानुमति बसुमतारी मानगोनां बिथां आरो बे हाबाफारियावनो बाहागो लानो हानाय जेरै खारजु हुसेन मुकुलि हबार আমার স্পেশাল গেস্ট শ্রীযুত সমুদ্রগুপ্ত কাইচক স্টেট ইনফরমেশন কমিশনার স্যার আমার লগত উপস্থিত আছে আর बे हाबाफारियावनो बाहागो लानो हानाय जोंनि बिटिआर गभर्नमेन्टनिनो इएम मानगोनां रन्जित बसुमतारी बिथां आरो बे हाबाफारियावनो बाहागो लानो हानाय दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां बोसोनगिरि खंख्रा स्वर्गियारि बिथां दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां लोगो आफादगिरि खोरोमदाव वारि बिथां आरो बे हाबाफारियावनो बाहागो लानो हानाय दिनै उदखारिनि हेंथायै हिंसानि हेंथायै सागान होनाय मोनसे हाबाफारि जे हाबाफारिनि गाहाय गिबि सागान होगिरि डक्टर बेलावखि कार्जि क'क्राझार गभ कलेजनि एस'सियेट प्रफेसर लोगोसे बिटिआरनि सिएमनि पलिटिकेल एडभाइजार मानगोनां बिथां आइजो अनसाय आफादनि दिनैनि बे हाबाफारियाव बाहागो लानो हानाय बुंथिगिरि समायश्री मुसाहारि मानगोनां बिथां आरो बर' थुनलाइ आफादनि बारग' लोगो आफादगिरि दिनैनि बे हाबाफारियाव गोजोन आरो खौसेथिनि थाखाय फारौ आरो बेलुन बिरहोजेनगिरि महरै हांख्रायनाय बायदि सौफैनो हानाय रमिला इस्लारि मानगोनां बिथां आरो बे हाबाफारियावनो खावलायनाय बायदि सौफैनो हानाय दिनैनि गोजोन आरो खौसेथिनि थाखाय फारौ आरो बेलुन बिरहोजेनगिरि आरोबाव सासे आलासि साहित्य एकाडेमि एवार्डनि मानगोनां हरेनेन खाख्लारि मानगोनां बिथां आरो हाबाफारियावनो बाहागो लानो हानाय गुबुन गुबुन माहारियारि आफादनि हांख्रायजानाय मानगोनां आलासि बिथांमोन बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि मानव गेदेर सार रेजिस्ट्रार डक्टर सुबुं बसुमतारी सार बिथां आरो क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजनि गोदानै प्रिन्सिपाल हिसाबै थिसनजानाय मानगोनां डक्टर डिमासा दैब्रां मुसाहारि सार बिथां आरो बे हाबाफारियावनो बाहागो लानो हानाय अल आसाम बर' प्राइमारि टिचार्स एस'सिएशननि गाहाय नेहाथारि मानगोनां कानेश्वर ब्रह्म दैमारि आरो गुबुन गुबुन आरो हारिमु आफादनि मानगोनां गाहाय नेहाथारि बिजितगिरि बसुमतारी बिथांजों लोगोसे गासै आलासि नोंथांमोन दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां नोंथांमोन जोहोलाव सोमला बसुमतारीनि मानव गेदेर बिदा गेदेर बिफं मानगोनां अबेन बसुमतारी मानगोनां बिथां आरो सासेबाव फंबाय मानगोनां लबेन बसुमतारी बिथां नोंथांमोन गासैखौबो दिनैनि बे हाबाफारियाव बरायबाय दा गिबि गिबि दिनैनि हाबाफारि जागायनायनि सिगां जोङो मोनसे आर'ज मेथाइ जोङो जागायगोन बे आर'ज मेथाइखौ दैदेननो थाखाय चिरां जिल्ला दुलाराय फरायसा आफादनि लोगो हारिमु नेहाथारि निजोम बिथांखौ जे एबसुनि आर'ज बे हाबाफारिखौ जागायनो थाखाय आङो गुरै खावलायहरबाय आरो जों गासैबो जोङो बाहागो लाफागोन। आरो सौबोखौबो बाहागो लानो थाखाय गुरै खावलायनाय थाबाय। संसाराव गोजोन सुदेम बारा बारलांथों आफा अबं गसाइ संसाराव गोजोन सुदेम बारा बारलांथों आफा अबं गसाइ
अनलायनाय सहायनाय गियानजों दावगानो हाथों आफा अबं गसाइ अनलायनाय सहायनाय गियानजों दावगानो हाथों आफा अबं गसाइ हारि अलखदाव मिथिंगानि खैफोदाव नोंनिनो अननायजों सोरगिनो हाथों आफा अबं गसाइ संसाराव गोजोन सुदेम बारा बारलांथों आफा अबं गसाइ संसाराव गोजोन सुदेम बारा बारलांथों आफा अबं गसाइ अबं गसाइ निदाननि समाव गोसोखौ हमथायाब्ला नुजाफै आफा नोंजोंनो सोरां होफै निदाननि समाव गोसोखौ हमथायाब्ला नुजाफै आफा नोंजोंनो सोरां होफै सैथो समायना आबुं साबना हामना अरायबो दिदोमै थाबाय थाथों आफा अबं गसाइ गोजोन खुसियै आलो आलोयै अरायबो थांनानै थानो हाथों आफा अबं गसाइ संसाराव गोजोन सुदेम बारा बारलांथों आफा अबं गसाइ संसाराव गोजोन सुदेम बारा बारलांथों आफा अबं गसाइ अबं गसाइ अबं गसाइ अबं गसाइ अबं गसाइ अबं गसाइ बे समाव आरज मेथाइयाव बाहागो लानायनि थाखाय गासैनिसिमबो साबायखर बावदों दा गिबियै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिला बिरहोनाय हाबाफारि बे हाबाफारिखौ जोङो मावफुंनो सिगांदों दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानव गेदेर आफादगिरि मुसुर दिपेन बर' बिथांखौ गावनि गोथार सिनायथिखौ गिबियाव होग्रोनो थाखाय आं गुरै खावलायबाय आरो गांसे आर'नाइजों बिथांखौ बरायना लानो थाखाय आङो गुरै खावलायदों गोजोननाय थाबाय आरो बे समाव आङो सासे बावालासि दिनैनि हाबाफारिनि जोहोलाव समब्ला बसुमतारिनि खाम्फायाव बिबार बावजेनगिरि जोहोलाव समब्ला बसुमतारिनिनो अनजालि बिसि मुस्रिमा भानुमति बसुमतारि बिथांखौबो गावनि गोथार सिनायथिखौ होग्रोनो थाखाय गुरै खावलायबाय आरो बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायग्रोनानै लानो थाखाय आं गुरै खावलायबाय आरो बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिला बे हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय बा फिरफिलाखौ बिरहोजेननो थाखाय मानव गेदेर आफादगिरि मुसुर दिपेन बर' बिथांखौ गुरै खावलायबाय आरो मदद होफानो दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारि बिथांखौ गुरै खावलायबाय दुलाराय बर' फरायसा आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद जोहोलाव समब्ला बसुमतारि जोहोलाव समब्ला बसुमतारि जोहोलाव समब्ला बसुमतारि
उदखारिनि हेंथायै गसंथा उदखारिनि हेंथायै गसंथा उदखारिनि हेंथायै गसंथा गोजोननि थाखाय बयबो हाबा माव गोजोननि थाखाय बयबो हाबा माव खौसेथिनि थाखाय बयबो हाबा माव खौसेथिनि थाखाय बयबो हाबा माव जय बर' हारिनि जय बर' हारिनि गोजोननाय थाबाय आरो बे समाव फैफिन लोगो होनाय हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै बिबुंथि लाखिनो थाखाय दुलाराय फरायसा आफादनि मानद गेदेर आफादगिरि मुसुक दिपेन बर' बिथांखौ गुरै खावलायबाय गिबियावनो गासै बाहागो लानो हानाय आलासि गेदेमा नोंथांमोन रायजो राजा एबसुनि मावथि बिबानगिरि बिथांमोननिसिम फुंबिलिनि गाहाम हामलायनाय आरो खुलुमनायखौ आं बावहरदों। दिनै उदखारि बेरेखा सान एन्टि टेररिज्म डे आरो जोहोलाव सिमला बसुमतारिनि 27थि थैनाय सान एबा मुंख्लं सान आरो बे मुंख्लं सानखौ गोलाव समनिफ्रायनो जोङो उदखारि बेरेखा सान महरै मोनसे सिम्बलिक आरो माहारियाव गोजोन गायसननाय माहारियाव अहिंसानि थासारि हिंसा गैयै मोनसे समाज गायसननाय आरो जोहोलाव सिमला बसुमतारिनि जे मोनसे सान्थौ आरो सानस्रि बिथांनि हारिनि फारसे अननाय हारिनि फारसे बाउसोमनाय बेखौ अराय गोजोर खालामनायनि मोनसे थांखिजों दुलाराय बर' फरायसा आफादा खुंबोदों आरो दिनैबो फिन जोङो बे सिमला बसुमतारिनि बे मोनसे गोथार थावनियाव जोङो बयबो थुबुर जानानै माहारिमान आरो माहारिनि थामोनथा रैखाथिखौ अरायबो खौसेथिनि मोन्थोरजों जौगालांहोनो थाखाय जोङो हाबा मावलांनो थाखाय फिन खेबसे थुबुर दा बे दिनैनि मेहेरगोनां हाबाफारियाव बाहागो लानाय जोंनि आलासि बिथांमोन हमारा अखोमर स्टेट इनफरमेशन कमिशनर सम्मानीय समुद्रगुप्त काश्यप डांगरिया आरो बे हाबाफारियाव जोहोलाव सिमला बसुमतारिनि मुसुखायाव बिबार बावनो थाखाय लिंनानै लाबोजानाय जोहोलाव सिमला बसुमतारिनि आंगो बिसि बाजै भानुमति बसुमतारि आरो बिथांनि नखरनि सोद्रोमा बाय बाहागि फंबाय लगेन बसुमतारि आरो गासै नखरनि सोद्रोमा बिथांमोन बे हाबाफारियाव बाहागो लानाय जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोनगिरि लोगो आफादगिरि गाहाय नेहाथारि मावथि बिथांमोन बर' थुनलाइ आफादनि मिरुनि आरो जिल्लानि बिबानगिरि नोंथांमोन मानगोनां आफादगिरि डक्टर सुरत नार्जारि बिथाङा दसे समनि उनाव सफैगोन बे हाबाफारियाव हारिमु आफादनि गाहाय नेहाथारि बिथां बाहागो लादों बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि रेजिस्ट्रार मानगोनां बिथां बाहागो लादों क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजनि प्रिन्सिपाल बिथाङा बाहागो लादों लोगोसेनो आइजो अनसाय आफादनि बारग' लोगो आफादगिरि बायदेव बिथांजों लोगोसे थुनलाइ बिथिङाव साहित्य एकाडेमि मोननो हानाय जेरेमा बिथांमोन दङ बिटिआरनि मानगोनां इएम बिथांजों लोगोसे गासै मानगोनां बिथांमोन आङो गोलाव एड्रेसिं खालामनो नागिराखै फुंबिलि समाव बङाइगाव आरो क'क्राझारथिं गोबां जुब जुब अखा हादों आरो एसे दा सानजौनाय लोगो लोगो बेयाव सान्दुङा स्राङै दुंबाय जोङो मिजिंथिदों जे दिनैनि हाबाफारिया मोजाङै जाफुंसारगोन जों बयबो मिथिगौ दुलाराय बर' फरायसा आफादा बोसोरसेनि जे हाबाफारिफोर बेनि गेजेराव जोहोलाव सिमला बसुमतारिनि 30 जुलाइ बे एन्टि टेररिज्म डे आरो बड'फानि जोनोम सान 31 मार्च फरायसा सान फालिनाय बड'लेण्ड सोमावसारनायनि मुंख्लं सुजित नार्जारिनि मुङै बड'लेण्ड मुंख्लं सान फालिनाय आरो बेबायदि गोबां माखासे हाबाफारिफोरखौ जोङो मेन एजेन्डा हिसाबै मेन दुलाराय बर' फरायसा आफादनि हाबाफारि हिसाबै मिरु आफादजों लोगोसे जिल्ला आफादनि बानजायनायाव जों खुंबोबाय थादों आरो दिनैनि जे हाबाफारि दङ बे हाबाफारियाव उदखारि बेरेखा सानजों लोगोसे दिनैनि समनि रिलेभेन्सिखौ नायनानै बिट दा टेरर अफ ड्राग्स एन्ड हिउमेन ट्राफिकिं ड्राग्सनि हेंथायै सुबुं मानसि लांखारनायनि हेंथायै जि मोनसे अभियान जि मोनसे केम्पेइन
समाज आरो हारिखौ गुबुंले खालामनो नागिरनाय बे थासारिखौ जोङो फोजोबस्रांनो थाखाय बा बेनिफ्राय उदां खालामनो थाखाय बे मोनसे टीम जों सायख'नानै लादों आरो लोगोसेनो दिनैनि बे सानाव बे मोनसे महत्वपूर्ण परिबेशाव दुलाराय बर' फरायसा आफादा चिरां जिल्ला आरो क'क्राझार जिल्ला मिरु आफाद जथायै दिनै बे थावनियावनो जोहोलाव सोमब्ला बसुमतारीनि मुङै गायसननाय सिभिल हस्पिटाल आरो लोगोसे क'क्राझार आरएमपि सिभिल हस्पिटाल जोङो 200 इउनिटनि बारा बेयाव जोङो ब्लाड डनेशन केम्प थै दान होनाय जायफोरा गोब्राब थासारिनि बेमार आजाराव भुगिनानै दङ जायफोर माखासे थासारियाव दिनै गोबां एक्सिडेन्ट जायो गोबां माखासे थासारियाव हस्पिटालाव ब्लाडनि क्राइसिस जायो ब्लाड मोननो थाङा बेबायदि परिबेशखौ नोजोर होनानै जों ब्लाड डनेशन केम्प बेयाव दिनै बे माने सान्थिनि बे परिबेशाव जोङो ब्लाड होनो थाखाय सुबुंथिनि मदद होनो थाखाय जों हाबा मावनो थांखि लादों लोगोसेनो बाक्सा जिल्ला तामुलपुर जिल्ला आरो उदालगुरि जिल्लायाबो ब्लाड डनेशन केम्प दिनै खालामदों आरो 300निबो बारा इउनिट ब्लाड बड'लेण्ड ओनसोलाव ब्लाड बेंकआव दिनै मजुद लाखिनो थाखाय जों मोनसे थांखि लादों दा बेखायनो आङो गोलाव बाथ्रा बुंनो नागिराखै दिनैनि बे समाव जि थासारियाव जोहोलाव सोमब्ला बसुमतारीया थैनो गोनां जादोंमोन मुंख्लं जानो गोनां जादोंमोन बे थासारिया मोनसे खास्रि बिस्रि थासारिमोन बे थासारियानो मोजां नङामोन आरो बै थासारिखौ दिनै बयनिबो कालेक्टिभ एफर्ट बयनिबो मदद बयनिबो गोसो होनानै समाज आरो हारि दानायनि जे मोनसे सिन्ता बेखौ लानानै आवगायनायनि थाखाय दिनै बिएससि बिटिसि आरो बिटिआर बे मोनथाम गोरोबथानि गेजेरजों बर' हारियाव गावनि माहारिबाद गावनि राजनैतिक अधिकार संविधानिक अधिकार राजनैतिक आरो संविधानिक रक्षा कवच आरो जोंनि जि भबिष्यत इयुन जिउ हारिखौ फोथांना लाखिनायनि जे मोनसे सार्थ आरो जे मोनसे गिदिर महत उद्देश्य दंमोन बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननाय